তিনি सारिक 5टाव मानिक बाजारनि खबर फायगा आंथानि जे आरो बरफ खरकसा ड्राग्स जानाय रम खाहनै ओंखाय आं थांका लगे लगे आंनि तेलेमुरानि अफिसार स्टाफ लांगि थांका आरो थांमोननि परे आरो जे ड्राग्स जानाय हनै मानजाक नायज्रायनो आं कग्रक लामक सुङै उलखाय साइमांखा जे आरो मानिक बाजाराव अजित ब्रह्मा हनै कायसा बरक दङ बिनि नगो ड्राग्स फालो ओंखाय आबनो कक बिनि ककनो रगै थाङै आं नायथ'खा आनक बिसिं हाबै ओंखाय बुमा बदल रक आरो निजे बुमा बदल रक ब्रक बानो खूब साहाय्य खालायगा पुलिस ना ब्रक आपारानि बरक चुबाखा अजित देब्रह्मा ता खारि थांका ता ओंखाय बिनि नगो रांमांखा बिनि नगो खाय रांमांखा 7,740 टाका ताई ब्राउन सुगार खाली कोटा मांखा ताई कपलंग खाय मांखा 39 टा ओंखाय आबरंना जों सिस खाय तुबुखा ओंखाय ताई कायसा खाय बनि बुतानि नक रंजित देब्रह्मा आरो बो जों सार्च खायप्रो आपारानि बरक सावो जे बबो ड्राग्स फालो ओंखाय बिनि आरो बो जों नायथुगै विभिन्न जायगा रां बेराजाक तंमानि टोटाल 1,61,580 टाका जों रिकवरी खालायखा जोंहाबो बेपाक सिस खाय तुबुखा ओंखाय ताबो NDPS नि रायदा मते कायसा केस नाजांनाय बं एगेस्ट ओंखाय खोनागो ब्रावनो जों कोर्ट चालान दिनाय